दिनै दुलाराय आसामाव अमृत ब्रिक्स आन्दलन मोनसे हाबाफारि लादों। बे आन्दलननि गेजेरजों जोंनि समाजाव जेरै मिथिंगायारि आबहावाया जेरै गुबुंले जाना फैगासिनो दङ, जोंनि समाजनि आबहावायाबो गुबुंले जादों। गथिखे बेफोरखौ फोसाबनाय आरो जौगाहोनायनि दायथ'आ जों साफ्रोमबो रायजो राजाहा दङ। दिनै आसाम गभमेन्टआ आसाम गभमेन्टनि बिथोन बायदियै दुलाराय आसामावनो 1 कौटि दंफां गायनायनि हाबाफारि, बेखौनो जोङो दिनै अमृत ब्रिक्स आन्दलन होननानै फोसावनाय जादों। दिनै दहाय फुङाव जिखिनि हाग्रा बिफाननि संदानबाय थानायाव जिखिनि क'क्राझार जिल्लायाव जिखिनि सासे बन लायनो थांनाय मानसिखौ एनजिअनि मानसिया गुलि गावदों होननानै दा मोनसे थासारि सोलिगासिनो। बेवहाय मिसकनसेपसन मोनसे फैदों। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायथ'। गथिखे दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु एनजिअनि खोथा नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा एनजिअ एनजिअ होननानै बुंदों। एनजिअआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआ ना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गथिखे सोर लिडारनि खुगानिफ्राय एनजिअ एनजिअ ओंखारदों आं मिथिया। एनजिअ होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदों, दाख्लै दुनाबारियाव फैनायाव गावनि सरकाराव फैयोबा नोंथांनि सायाव सिगांग्रो एभिकसन खालामगोन। से नाम्बार, हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोथों। नै नाम्बार, बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो।